दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय दिनैनि बे वाइल्ड लाइफ क्राइम एवारनेस प्रग्रामखौ लानाय जादों। जों बेवहाय दिनै जोङो बेखौनो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जों बेखौनो मोनसे मिथिहोनो नागिरदों दि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जोङो बेबायदिनो गोबां थांनाय बारावहाय बेबायदिनो गल्डेन लेंगुरखौ जों खावनाय नुदों। जाहाथे बेफोरबायदि खावनाय मानसिया जोंनि एरियायाव फैयोब्ला जोंनि माखासे गामि जिबि माखासे गावबुरा बा जोंनि इयुथ्स लाइमोनफोरखौ जोङो मोनसे गोख्रों दिनै जोङो मोनसे सांग्रांथि होनाय जाबाय। जाहाथे बेफोरबायदिखौ नुयोब्ला बिसोरो जाहाथे बेबायदिनो हमनानै जोंनो खोन्थायो बा डिपार्टमेन्टनो गथायहरो नङाबा पुलिस प्रसासननि आखायाव गथायहरो। जाहाथे बेबायदि जोङो मावाब्ला जोङो रैखाथि खालामनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो बे ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै बेखौनो बुंनो सानोदि अन्नानै बेफोरबायदिखौ नोजोर लाखिनानै जाहाथे गावजों गाव फरेस्ट डिपार्टमेन्टखौ हेल्प होलायो। बेनो आंनि बुंनांगौआ एसेनोसै। आदसा जोंथ' खोनानो मोन्दों बेबायदिनो गल्डेन लेंगुरखौ खावो, बिदिनो खेवथाय होननानै बुङो जोंनि ओनसोलाव रायजो राजाफ्रा खेवथाय होनना बुंब्ला फेमास जोंनि एरियायावहाय मोनो। बेफोरबायदिखौबो माबा आयसा खावो होननानै जों बेबायदि मिथिनो मोन्दों। जाहाथे बेफोरबायदिखौ जाहाथे बेबायदि फालांगिफोरजों लोब्बा जाया बेखौनो जोङो बे रायजो राजाफोरनिसिम जोङो गुरैयै जों खावलायहरनानै दोननाय थाबाय। आदसा नोंथांमोना माहारियारि फरायसा आफाद हिसाबै सोलोंथाइ बिथिङावहाय माबायदि खामानि मावनो थांखि लादों? दा जोङो सोलोंथाइ बिथिङाव जोङो बेखौनो जोङो सानदों दे जोङो दा नैबे सामार सिजोनाव जोङो माखासे क्लास 10नि स्टुडेन्टफोरखौ लानानै जोङो फ्रि अफ कचिं खालामनो गाबोननिफ्राय जोङो आवगायनो सानदों। जाहाथे गावबा गावनि गथ'फोरखौ मोजां मोजां स्कुलाव दोननानै बा मोजां मोजां बेबायदिनो जायगाफ्राव दोननानै बे दैज्लांनि बोथोराव अखा बांखा सियै स्कुलफ्राव दोननानै होयोब्ला जोङो बे जायगायाव थांनानै एवारनेस प्रग्रामखौ लानानै बा बिसोरखौ जों क्लास कचिं लानानै बिसोरनि एग्जामखौ जों मोजां जाफुंहोनो हायो। बेखौनो जों सानदों आरोखि।